खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेलवे बिफानाव एप्रेन्टिस एबा ट्रेनी थिसननायनि अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। नोंथांनि थाखाय खालि माखासे सानल' दंसै। नंगौ, फैगौ 3 दिसेम्बरानो अनलाइन आर'जलाइनि जोबथा सान। बिनिखायनो नोंथाङा सम थानायावनो थाबैनो आर'जलाइखौ हो। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय सनानि खाबु। नोंथाङाबो रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसोब्ला आर'जलाइ होनो हागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ एप्रेन्टिस एक्ट 1967 नि सिङाव सोलोंसाफोर एबा ट्रेनीनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइखौ नाजावगासिनो दं। सम थानायावनो नोंथाङा थाबैनो 3 दिसेम्बरनि सिगां अनलाइन आर'जलाइखौ हो। रेलवे बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा मावख'आरि वेबसाइट nfr.indianrailway.gov.in नि गेजेरजों आर'जलाइ गाबनो हागोन आरो बेनि जोबथा समा फैगौ 3 दिसेम्बरसिम जागोन। बेवहाय गासै 5647 मासिनि थाखाय लांदां जानानै दं। बेनि गेजेरावनो गासै 821 मासिया कटिहार, आलिपुरदुवाराव 413 मासि, रङियायाव गासै 435 मासि आरो निउ बङाइगावआव गासै 982 मासिफोरा लांदां जाना दं। लोगोसे बे साख्रिनि थाखाय नोंथाङा मेट्रिक आनजादाव 50% उथ्रिसारनाय जानांगोन आरो बिनायसाफोरनाव गनायजानाय फसंथाननिफ्राय ITI नि फोरमानलाइ थानांगोन। बेनि अनगायैबो लेबरेटरि टेक्निशियान, पेथोलॉजी आरो रेडियोलॉजीनि थाखाय आर'ज गाबग्रा बिनायसाफोरनाव ITI नि फोरमानलाइजों लोगोसे फिजिक्स, केमिस्ट्रि आरो बाय'ल'जियाव 12थि थाखोनि रोंगौथि थानांगोन। SC, ST, PWBD, EBC आरो आइजो बिनायसाफोरखौ आर'जलाइ मासुल होनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। नोंथाङा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि फोसावथायखौ नायनो हागोन।